Welcome to my channel, all my friends. नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना लाइक आरो साबस्क्राइब खालाम जाहाथे आंनि गोदान भिडिअआ जाहाथे नोंथांमोनाव मोनहैगोन आरो नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना गोजोननाय मोनगोन आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालामना ला जाहाथे आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनाव मोनहैगोन होनबा एसेनोसै हेलौ गाइस मा बुंनो आरोना नोंथांमोननि सिगाङाव दिनै माने फार्स्ट कलेज खुलिजेनदों जाहाथे जों बेयाव थांनो नागिरदों बे फार्स्ट टाइम कलेज खुलिनायाव मा जायो नायनोसै दायो दुगैनो नागिरदों दा देखायगोन नोंथांमोननो दायोबा लेट्स गो दुगैनोसै थाखौ खालामनि र' थांगासिनो दायो दुगैनो सान्दुंआ बिराद खाराथार एकदम दुगैनि दसे साबोनखौ दोननि बेयाव जेन्थर गैया दैसो दिंखलसो दायो गामसाखौ नैयाव दोननोसै दुगैखांबाय र' थाव सावफोरनि ओंखारनोसै फार्स्ट टाइमावलाय Takut. Tapi na? Tinggal lu dia bisa lagi nabrak. Kalau dia aja lihat na. Mana? Sorry, jadi kamu besar. Itu boleh? Boleh. Murah. Saya bilang. Oleh setahun ini dekai lakukan kan nggak semua. Setahunเลย আজি মজা পাইছো আজি কলেজত যাম আমি এতিয়া গৈ আছো বহুত আমি ফাৰ্ষ্ট টাইম মানে গৈ আছো Tane sih lupa. Satu tu dia. Masih lu. Masih lu dia ini apa ya? Hey! Wah, sudah. Langsung lagi. Nggak salah. Langsung lagi naik. Jago. Lu langsung lagi. Này đi lần nữa là nó rải
सोरो आं दहाय नुवाखैमोन थमथमखौ नुवाखैमोन